Habis sih. Hai, hello logoफोर नोंथांमोननि सेरावहाय आरो आं फिन खेबसे दायो गोदान भिडिअ लानानै फैलायबाय आरोना लोगोफोर थ' लोगोफोर गिबियावनो नोंथांमोना बे मोनसे भिडिअखौहाय फेसबुकफोराव नुबायबो जानो हागौ आरोना लोगोफोर मानो होनना बुङोबा दायो दानि जुगावथ' फेसबुकफोराव जोलै भाइरेल जाखायो नालाय ओंखायनो नोंथांमोना नुखाबायबो जानो हागौ आरो नुवाखैब्ला नोंथांमोना आंनि चेनेलनि गेजेरजों आंनि भिडिअनि गेजेरजों भिडिअखौ जोबजासिम नायला आं दायो बांद्राय गोबाव खालामबाय थालासै सिदा डिसक्लेमारखौ लागायदेरनोसै थ' नायलांदो थ' लोगोफोर बे समाव नोंथांमोना मोनथिखाबाय जानो हागौ आरोना लोगोफोर आं दायो नोंथांमोननि सेरावहाय मा भिडिअ लाना फैदोंब्ला मा कन्टेन्ट लाना फैदों बै आंनि थाम्बनेल आरो टाइटेलखौ नायनानै नङा होमब्ला लोगोफोर आथिखालनि जुगाव मानसि माहारिफोराबो बेफोरबायदि माने दाउ अमा सैमाफोरबायदिसो जालायलांनो हमबाय खामलांलांनो हमबाय नङा होमब्ला लोगोफोर जायगा मोनब्लानो जेराव लोगो मोनो बेयावनो खामानिखौ मावनाय आरोना लोगोफोराथ' आं दायो मा बुङो एखनब्ला मिनिनोबो ओंखारो एखनब्ला रागाबो जोंनो ओंखारो एखनब्ला बुखिनोबो ओंखारो आरोना लोगोफोर मा जाबावगोन आथिखालनि जुगाव जोंनि सुबुं माहारिफोरजों नङा होमब्ला लोगोफोरना थ' जायखियानो जादोंला बे समावहाय नोंथांमोना हमदां हानाय नङा आं मानि बाथ्राखौ लाना फैदों बा मा भिडिअखौ लाना फैदों नङा होमब्ला लोगोफोर नोंथांमोननि सेरावहाय आं बे मोनसे भिडिअनि क्लिपखौ देखायलांगोन नोंथांमोना गिबियावनो नायलांग्रोबानो जाबाय बिनि उनाव आं फंनैसो बाथ्राखौहाय शेयार खालामसिगोन आरोना लोगोफोरथ' नायलांदो बिदिब्ला Habis sih. Main खालामनाय जादों मा खालामगोन नोंसोर माथो नुदों नोंसोरखौ बे मानो मा बेबायदि मा लोगोफोर भिडिअआ बेनो मोननैसो नोंथांमोना जुदि जोबजासिम जुदि नायदोंब्ला थारैनो भिडिअखौ नुखाबाय बा बुजि मोनखाबाय नङा होमब्ला बिथां जितु आंनि आन्दाजावहाय जितु सिख्लाखौ नुनायावहाय बिथाङा सासे फरायसालिनिफ्राय बा स्कुल बा कलेजनिफ्राय फैदों आरो डाइरेक्टनो लोगो हमनो नङा होमब्ला लोगोफोर ट्रेन स्टेसन बे अभार ब्रिजावनो बिथांमोना लोगो हमलायनानै बिथिंखालि गोबालायनानै थादोंमोन आरोना लोगोफोर बे समावनो सानैसो सुबुङाहाय नुनानै सोंहैबाय बबेनि आरो नोंथांमोना बेहाय मा खालामदों मानो बेफोरबायदि लोगोफोर मा जाबावगोन आथिखालनि जुगावहाय माने मोजां मोनलायो माने गावसोरनि जायगा माने मोजां इयुन समनि थासारिफोरखौ बिथांमोना मोजां खालामनो फरायनायखौ गारनानै गावनि जानाय लोंनायखौ गारनानै गावनि इयुननि फिउचारनि केरियारखौ दानो थांनायखौ गारनानै बिथांमोना बेफोरबायदि साननाय बाथ्राखौ गारनानै मा बेफोरबायदि माने मोजां मोनलायनायनि खेथ्रआव बांसिनानो जोंनि लाइमोन सेंग्रा सिख्लाफ्रा गब'नानै दङ मोजां मोननांगौ नोंथांमोनखौ मोजां मोननाङा होननानै बुङाखै नङा होमब्ला थेवब्लाबो मोजां मोननायनि सिगाङावनो गावनि केरियारखौ दाना लांनाय गावखौ मोजाङै लेखा फरायनानै मोनसे गेदेर खामानि मोनसे गेदेर मानसि जानो थांनाय बेफोरबायदिखौ सानग्रोनानैसो खामानिखौ मावनांगौ बा मोजां मोननायनि लामाखौ लानो नांगौ नङा होमब्ला लोगोफोर आथिखालनि जुगाव गोबां सुबुङानो मिथिखायोदि मानसिनि दानि जुगाव लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरा मोजां मोननाय गैयाब्ला गासिबो बेफोरबायदि सिंगोलै थाखाया होननानै गोबां सुबुङानो मिथिखायो थेवब्लाबो माने बेफोरबायदि माने भाइरेलनि माबायाव खेथ्रआव जुदि फैयोब्ला गाज्रि खोनायो आरो हामा नुयो गावनि लाइफआबो बरबाद जायो आरोना लोगोफोराथ' आथिखालनि जुगाव बेफोरबायदि माने लाभ मेरेजजोंसो बांसिन मानसियानो हाबा जायो नङा होमब्ला लोगोफोर थ' बेफोरखौ सुबुंफोरा रावबो हमथानाया माने गाज्रि आखुजों जुदि मानसिफोरा आगान सुरोब्ला सोर मानसिफोरा मा खालामनो नङाब्ला जायबाबो दाय होखागोन हमखागोन बुंखागोन नङा होमब्ला लोगोफोर नोंथांमोना जुदि नैबे मोनसे भिडिअखौ नुदोंब्ला गाज्रि मोननांलासै आं मानि थाखाय नैबे भिडिअखौ लानानै नोंथांमोननि सेरावहाय नैबे फंनैसो बाथ्राखौहाय शेयार खालामदो आरो बिथांमोननि जिथु आदै मादैमोना बिमा बिफाफोरा जुदि नुदोंब्ला गाज्रि मोननाङासै नोंथांमोननि बेफोरबायदि जिथु लाइमोनफोरखौ बुजायनानै हो गथ'फोरखौ नङा होमब्ला आथिखालनि जुगाव माफोरबायदि जालांदों मोनसे गोसोम जुदि हांगारनि दागोआ जुदि नाङोब्ला बेफोर माब्लाबाबो सोखानो हाया होननाय मोनसे बाथ्राया दंखायो नोंथांमोना बेफोरखौ जुदि बुजिदोंब्ला मोजाङै थाबानो जाबाय नङाब्ला लोगोफोर थ' आं दायो आरो बांद्राय गोलावखौ बुंनो थांलासै नङा होमब्ला जेमानो बुङो बाथ्राया माने लावबाय थायो जायखियानो जादोंला नोंथांमोना जुदि आंनि बे भिडिअखौ नायनानै जुदि मोजां मोनोब्ला नोंथांमोना आंनि बे चेनेलावहाय गोदानब्ला आंनि चेनेलखौ साबसक्राइब खालामदो लोगोसे लाइक कमेन्ट एन्ड शेयार खालामदो आरो जोबनायाव बेल आइकनखौ दाबायना होदो आरोना लोगोफोर थ' थेंक इउ सो माच नेक्स्ट भिडिअ फिन खेबसे लोगो मोनगोन बाय बाय